मेला फैनायनि सम जालायबायलै नै लारि लारि फैगौआनो आंलाय सानदोंमोन देग्लायहायनो मेहेरमोननाव खारसननानैसो मेहेरजोंनो फुजा बेरायनायनि प्लेनिं बानायबायमोन आङो नोङो थुनथुलि नोंनि साननाया साननायैनो थाबाय थासिगोन आरोबा एबारावबा माबायदि ड्रेस मोनना मोनालै मालायफोराथ' मालाय फट' दोनखाबायानो आंहा बेखौ बायगोननो आंहालाय मा जाबावगोनलै फैसा नांगौ आंनोबो फैसा मालायफोरा गोदान गोदान गानलाजोब्बा आंहा नायख्ल'ख्ल'मान ओरैनो थाबाय थानांगौ जानाय नङा बिमायाबोथ' बिबाबो साला होनोनो माबा बोरैबा खालामखायो मानसियानो बेखायनो आंनो फैसा नांगौ जानानै दङ फैसाखौथ' बिबा मोनो र' आफानिफ्राय नाथाय बे ममानो आंनि बिमाया फैसाखौनो लाफिनजोबनो नागिरो ना बोरैबा मानसियानो आं बिबाय थानोबो बोरैबा सैमा बायदिसो मोनलायलांसै जानाय नङा बिदिजों मा आंहा भेलु गैया नामा गावबा गावनि थाखाय बेबायदि सैमा बायदि बिबाय थानांगौ आंबो फैसा खामायनाय जानांसिगौमोनलै फैसा नांगौ आंनो मानि इज भेरि इम्पर्टेन्ट ना मानि थाब्लानो गासिबो जाजोबो दा आं जिखि जाया खामानिबाबो मावसिगौ नाथाय आंनो फैसा नांथारगौ जादों फैसा दुर्गा फुजानि ड्रेस बायनांगौ दख'ना बायनांगौ बायदिसिना देलायग्रा बायनांगौ आरोथ' आङो साइज नुनानैसो अब्लानासो सेंग्राफ्रा आंजों साइज नुना खारफागोन दा फुजा सफैनाय लोगो लोगो बे ड्रेसावनो फैनानै थाबथायो आंना मा जाखोथाय आं थोनोल' मोनजोबखायो बिखा ख्लाब मोनबाय थायो आंखौ गोसोआनो ओरै थांलाय ओरै फैलाय जाबाय थायो आंना साला मेहेराबो गोसोथोनाया बिराद गोसोथोयोमोन आं दा गोसोथोबायमोन आरोना सिगां गोसोथोआमोन मानसिखौबोथ' माथो बुंबावनो आरो नाथाय मा बेना बारा अखाद गैया गैनायालाय दख'नाखौनो होनो हाना हायाथाय मिथिला थेवबो आं गारनोबो हालाना दा बे मोनसे आंनि जिद जानानै थाबाय जे मेहेरखौ आं मोजां मोनथारगोन आरोथ' मेहेरनोबो माबा मोनसे लानांगोन ना अब्लासो बे आंखौ मोजां मोनो दाबो मालाय थुनथुलिया जि अनखायो आंखौलै बेबायदि हिनजावखौ आं बिदि गारनो हाया होननानै सानगोन ना होमबासो गोदोहायथ' बैसागुआव जेनथेन आं फैसा होदोंमोन नाथाय लाबावा मिन्थिखागौ आं बेखौबो बायनानै होबाथ' लाखानाय नङा दुगा नालाय मानसिया एसे आयै थुनथुलि बोरै जानांगौ नोंनि खाफालानो गाज्रिनिफ्राय गाज्रिसो जालांगासिनो माथो नोङो दाबो फुजायावबो आखाइ हमै बेरायनो साननाया बिदि जाबाय मेहेरखौनो दाबो फरायफिननो हाला आङो जनानो फन हरनि र' आं मेहेरनो वाव रिंटनाबो जा मोजां लगायना लादों आयु हेलौ आंनि सना मा हे मा जाखो आं नोंनि मामा नङाना आंलाय नोंखौ हेलौ सनासो होनदों दा दोन मालाया फुजानि बेस्थ' आरो नोंहा ओमफ्रायथ' नों बेसेबां फन हरनो हादोंलै बेस्थ' होननायखौबो बुजिया मेसेज फनाव फन नोंजों रायलायबाय थानांगौ सम गैयालै आंहा गावहा माबायदि बुंथारो ओमफ्राय आंजों रायलायबा सोरजों रायलायगोन दे नोङो आं मिन्थिखायो नों आंजों रायलायनो लुगैयो होननानै बाट नों खिन्थाबालाय मा जादों आंथ' बुजियोना गावनो बुंना लाखायो नामा लाजि गिथारि गन्थं गैजायिया ओमफ्रायथ' आं खामानि मावदों होनखाबायना दोनदो दोननायल'ब्रा दायो दोन आरो दसेबो रायलाया नामा नों आंजों मोजांखौनो रायलायनायनिबो मोनसे टाइम दंब्रा दा माबायदि टाइमाव हरदों नों जोंहा न'आव फुजा दङ आं बेस्थ'लै खामानि मावगासिनो आं थालिर दानगासिनो आरे नाथाय आं मिन्थिगौब्रा फुजा नाथाय हनै मालाय मानसिफ्रा जरासो बेरायबावदों नोंलाय मा फात्तासि ओमफ्राय नोङो आंजोंबो बेरायनोबो फैला आरो मालाय आंखौ फाल्थु सानथारदों नामा साप्रि सानदों आंखौ जानला मानला खामानि गैया दामानि गैया बेरायलाबाय थानो आंहा मालाय जरा बेरायखो आंहा मा नांजाखोब्रा नोंहाबो बेरायहै ओइ नोंसिनावनो थांगोन आं आलासि जानो लोखि फुजा दुर्गा फुजा फैग्रोथों र' फैखागौ ओमफ्रायथ' नोंनि मामिखौ बुंना दोनखा जे आं थांगोन होननानै फैदो ओंखाम ओंख्रि संनानै जाफै जोंनाव फैबा संनानै जाफैनांगौ मिथिबाय नोंखौ आलासि होननानै जों ओरैनो आरामसे सङै खावै जाहोबाय थायालै बुजिबाय दा फैनो गोसोबा फै ओमफ्राय हारसिं सङै खावै जोंनो जाहोबाय था मिथिबाय अब्लानिया वेलकाम आबे गजब बेइज्जती भाई दोनथ'दो बिजि आङो आरो एबार हरबावबा आं हले ब्लकसो खालामसिगोन दे जागोन दे ओमफ्राय हाथरखिखौबा ब्लक खालामनो साना नामा नोङो बेबोथ' हरो नोंनाव अबे बे जाबाय आंनि बेस्टि गोसोबानो हरथों हरबाबो नोंनि बायदिथ' नङाना बियो नोंनि जिउआव अनलि आंनिल' हक दं मेहेर मिथिबाय आंबो रायलायो गुबुनजोंबाबो थेवबो नों आंनि एकदमबारे पार्मानेन्ट खासो नोंखौ रावबो सेनो हाया आरो आं नोंनि जिउआव ओरैबायदि सम लाबोगोन सानसे जे नोंबो आंखौनो फसायफिनखागोन नोंनाव खालि आंनिल' हक दंमोन आरो थाबायानो थागोन गुबुननि रावनिबो हक गैया नोंनाव
नोंनि थाखाय आं जिउबो लानो हायो आरो जिउ बाददे बुंथ'ला आं उनफ्राव बुंलाबायनोसै सानलाबायनोसै दा आंनो मेहेरखौ नांगौ जेसेबांनो सोरबा आंखौ माना खालामोना आं एसेबांनो बांसिनसो जिद्दि जालाङो बै मानसिखौनो एकदमबारे आंनि खोथा मानियागौ मानि आं रासिन जिद जायो मोनगोना मोना जाखो नोंखौ आङो खाफालावबा दङना गैया नोंखौ आङो खाफालावबा दङना गैया बा मानि खुसिलै आबा सोरखौ मोनगोना मोना जालायखो आयु गान खननायाबो नै नोंसालाय सिंगार जानो हांमा थानायहाय मोनथिबाय बिफा औथ' र' आयै बाट आं न'निसो सिंगार एकदम लकेल सिंगारसो बेबायदि स्टेज प्रग्राम खालामग्रा नङालै गथ'आ ओमफ्राय बिदि सान्दुं गोसायाव रोना नांबा मा मोनो प्रसादा जाफैखादो आरामनो ओइ आयै आं हाथरखि मोनावसो प्रसाद जाहैनोसै खोमालै दहाय बे फैनोबा फै दायो मेहेर होनदोंमोनथ' आई टुंटली क्या है अभी बताती हूँ क्या है चुपचाप जाके दखना पहनो चलो जाओ पूजा के लिए जल्दी से रेडी हो जाओ जाके जल्दी से जाओ आयै दखना आंलाय मानो गाननांगौ जाखो दे दखनाखौलाय मानो फुजा होनाङा फैद' आराम फुजा खालामनोसै दखना स्राय गानै थां आरोथ' दायो नोमायं फैगोननो नोमायं हौवाया न'नि आलासि फैगोनाव एसे देलाय मालाय थायाबा बिदि थानोसै नोङो फोरलाब फोथाबनो मा साननांगौ अब्लालाय बे फैले फैथि थालाबायनोसै नोङो जानला मोनलानो ड्रेस गाननायफ्रा अबाव फैले फैथि जालाबायनांगौ जाखो दे बेलाय मोनसे फेशनसो दानि जुगनि नोंना जाबाय गोदोनि जुगाव दंबावो नामा नोङो गावसिनि बायदि जुगाव दंबावो सानदोंलै आरे मम फेशन होननायबो मोनसे बुस्थु दं नों मिन्थिया नामा मोनथिगौ नोमायाबो फेशननि मुङाव मा ड्रेस गाननो मोन्दों होननानै गानलाबायो समाया मदरानो आंथ' एसेबो समायनाय मोना बेल'बाथ' मोनसे खोथामोन नाथाय बाबा दानि दिनखौथ' बुंनो नांला आरोथ' खोनासंनानै लाखा नों बेबायदि दाजाखादै नङाबा थिगसे मोनगोनसो नों आंजों बायदिसिना बुंनाय बखिनायखौल'सो रोंगौ दा नोंलाय गावाबा माबायदिमोन सिगाङाव सिख्ला टाइमाव दासोबा आंखौ बिदि बुंना जागोन नामा गावबोथ' देलायखा जानांगौ आंबो गोदो नोंनिफ्रायनो सोलोंना फैखानाय बुंनानै लाब गैया नोंनिनो फिसाजो नालाय आङो मा लाजि गैयि गथ'खौ आं हालासोहाय बेखौ दे फैद' फुजा टाइमाव आं बारा बायदिसिना गोसो गाज्रि रायलायबाय थानो गोसो गैया देलायहैखादो थां आरामनो दख'ना दिरुना दोनखाबाय आं गांसे फुजा होनोसै आइ दख'ना गानबा मोजां नुयोना नोंखौबो आरामसे प्रसाद जानोसै आरो मा प्रसादाव आङो बै गोदै आंगुरखौसो जागोन बे आंनिखा आङो बेखौल' हो बांसिन प्रसाद मानि बासिनाय हाबाब आंबो बुंनाय एख' लाब गैया आंलाय गार्जेननि कुइनसो गार्जेननि रानि नै बे आंना दिमागाबो मोनथिगौना आयै आंनि मार्जिननि खिलाफ मालाबाबो थाङा आं जेखौ बुङो बेखौसो खालामो आं जाबाय सिमांनि रानि थायो आङो सिमां रायजोआव आं जाबाय सिमांनि रानि टुनटुलिया आंनि सिमांनिनो रानिखा मोगथांनिबो आंनिनो रानिखा आं आंनि लाइफनि रानिखा आं गावनिनो स्ट'रिनि रानिखा ओइ आबा हाथरखि मोनाव थांसैलाय नोङो बाराखौबा बिहामजोखौनो बेखौनो लाबोनांसिगोनलै नोंनो जागोन ना जायालै आबा हे नोंबो मा बुङोसै सोरां गोदाव सोरावनो आइया आफा मा बुंगारखोलै नोंलाय जायालै आफा बेबायदि नोंनि नोंहामजाबा सोर जागोन बे दाबो किस्मतआव माने गैथ'आ आरोना रावबो बेबायदि ओमफ्राय ओरैनो जंखायनायानो बेनालाय बिदिनोसै आरो आबा प्रसादा जाखादो नोमादैयाबो ओंखाम संनो नागिरबाय दिनैथ' निरामिससोना आयै दिनै मा जाबावनो जाखो दे आं दाहाय माबा एवनानैसो जानोसैलै गोखानो मैथ्रु बिबारखौ मालाय गथ'फोरा गोखाखौ हले जानो बागारो आरो आंना फिसालाया गोखा होनबाथाय थैफ्रामलायखायो आंबो जानो सुखुवामोनलै आफा ओमफ्राय दा गोथाव मोनग्रा जालांबाय आं एकदम गोखा होनबाथाय स्वादिष्टल' मोनखायो नारजि अमा एकदम फेभरेटखा आंनि आयैलै आं प्रसाद जाना फैनोसै दे होमबा हाथरखि मोननाव न'आव जाखांनानै थांसै होमबाबो हामाथो आलासि फैदोंनो नोंलाय हामानोसो थांबावनो दे आबा थांथ'सै नामा मा जानोब्रा आयै आलासि थालासि बेलाय आंबोथ' बिनि लोगोना दे आबा थांना फै लोगो नालाय माथो ने बेबोथ' जोंनाव फैयो मालाबा जोंना नानिया दे आरो होमबालाय माय बेस्ट डेड आइ लाभ इउ आरोथ' आंनि बेस्ट मम नोंसोर सानै थाब्लाना आं गावखौनो गाव बिराद जिउआव देरहानाय बायदि मोनखायो आंनि खाथियाव थाब्ला गिनायखौनो मोना आं आयै
दुस्थ' जागोन दे खर'आनो बेना हारसिंखायनो देरनायावनो देरबाय बिफायाबो एथ' अनो नालाय बिमानि अननायबो मोनो बिमादैयाबो अनसोयो बिबैखौथ' बुंनोनो नांला दे आंनि हाबाखौ अनाबा सोरखौ अननांगौ जाखो जोंलाय औ ब्राफा नोंसोरनाथ' आंनि वर्ल्ड आंनि दुनिया आंनि गासैबो माने बुहुम नोंसोर आंनि ओइ आयै दायो खिस्रि बानायदोब्रा दे मालाय हाथरखि मोनावबो खिस्रि मोनजागोन ना मोनजायाथाय बिराद जानो गोथाव मोनखायो आङो जानोखौलाय आंबो गोथाव मोनो नाथाय जोंनाबो लोगोआ लेंहरदोंमोनलै आबा दा थांनाय जाबा लाबोफागोन दे आङो बै दादिया दखान गेरेजनि मालिकआ दा औ आबा बे नोमथायालाय माथो लामा जिंनिया आंनि दखान खाथिना दे बिफा फिसा जाबायसै प्रसादा जादो आं लायनोसै औ दे लाबोदोब्रा लाबोदो आयै बिमा होद मा एसे डिस्टार्बरा बेलाय थुनथुलिया मा बे नङा मा खेला मोनबाय थादों बे आंजों साला आगोलावबो आंखौ केयार खालामाखै दाबा फनाव फन एसएमएसआव एसएमएस नायनोनो बालायलांबायसो आङो बाराद्राय जाथारबायलै बेना बाराखौबा आं बुंखाबायानो रायलायनो बायो आरो जोंनि रिलेसना बेबायदिबो नंखाला दा आगोलावसो आं एथ'बां मोजां मोनबाबो नों आंखौ थौखा होदोंना थुनथुलि जा फिलिंस गोदो दङमोन ना आंनि फिलिंसखौ नों जेबो केयार खालामासै आरो एथ' गोबाव नों आंजों मा बायदिसिना ब्लक खालामनानै मानानै नों आंजों गोजान थाबाय दा नंखायखौनो खनसे हरखाब फैनानै आं नोंखौ मोजां मोनो जाफिनबा जागोन नामा मोजां मोननायनि फिलिंसलै जानला मोनला नङा आरो आंनि फिलिंसा ना दा सोरनि थाखाय आं मा फिल खालामो आंनि थाखायबो माने आं जेबो हमनो हाथ'वासै बिस्रा खालामबालाय सोरखौ मा फिलिंस जानो दे मोजां मोननायालाय मोनदोंमोन आं नोंखौ नाथाय नोङो जाय मानसिया दानो बेबायदि खालामनो हाखायोबा उनावहालागै आंजों हाबा जाफ्लांबायबा बायसान्स मादि जागौमोन बुंनो हाला दे आरो बेखायनो न' बेखौ ब्रेकआप खालामखानायानो थिग जाबाय आङो थुनथुलिखौ बिसाथ' सुरायखाबायना बिजों थेवबो साला आंनो फन हरनायखौ गारमारालै बियो मादि आंखौ हायना नांनानै थाखोथाय बियो नोंखौ बुंबायानो थाखाबायना आं नोंखौ बेबायदि केयार खालामफिनलाथ' सिगांनि बायदि थेवबो नों बुजियाथ' मालाबा फेस टु फेस थाना बुंफिननांसिगोनसो आङो हाजार बार बुंबाय आंना दंखायो मोजां मोननाय दंखायो होमबाबो फोथायला आसरित हिनजावलै बेलाय वेटिंबो मोना नालाय बेखायनो बारा फोथाया बे आंखौ मादै बहा थांनो ओंखारदों नों मिहिर आरे बा बहा देलाय मालाय थांनो ओंखारदों नङा मिहिर ओरैनो हाथायाव थांनि आं दसे ओमफ्राय बाबु नोंलाय सोरजों फनाव नांलायहरबाय थाया आं खोनाबाय थादों ओइ मादै दंलै सासे लोगो जा डिस्टार्ब खालामो बियो मिथिगौ ना ओमफ्रायथ' सिख्ला लोगोसो दां सोरबा मोजां मोननायथ' नङा नङा माथो दा आंहा रावबो बिदि गैयालै मादै जोंहाबो बाबुआ हायना गोनां नालाय बेखायनो आंहा सोरबा सिख्लाया खारफाबाय नामा सानदों इस मादैया ओमफ्राय नोंलाय दादिनि फट'खौ नुबाय दा आंथ' जा फसायखादोंलै दादिखौ मादै मोजाङानो मिहिर आब'आ खिन्थादोंमोन आंनो दे होमबाना मिहिर आं हाथायाव थांदोंसै औ दे मादै दायो फैबा मेथाइ लाबोफालै हलेबा नोंनि मादैया मालाबा नोंनो जेबो लाबोआलासे फैफेरदों लाबोगोन दे लोगोसे आङो ओंखाम ओंख्रि संखाजोब्बाय दायो जादोल' दे अके दे होमबालाय औ थाथ' हाथरखिखौ बेहायनो दसे लिंहरदोंमोन माथो आङो ओमफ्राय फैगोना फैयाबा दा फैगोन बुंदोंमोन माथो मानसिया मानोबा इमारजेन्सि लिंहरखो बे आंखौ बेयाव फैयाबा जोंनि न'आवसो थांनो नागिरदोंमोन आंबा मिहिरखौ फैगोन साननानैसो प्रसाद जानो नेगासिनोमोन बेसो फैग्रोलायबाय मा माबि ओइ मिस्टार मा खोथामोन दे बुंदो थाबनो आंहा खामानि गारथ'लायनानै बेयाव फैदों बाथ्रायाबो एसे स्पेसियेल नालाय बेखायनो नों फैयाबाथ' आं थांखागौमोन नोंसिनाव आच्छा जे ओमफ्राय बिदि मा खोथा जे नोंहा आंजों रायलायथारनांगौ खोथायाथ' बिदि मोनसे इम्परटेन्ट खोथामोन आरोना नोंखौ आङो जोंनावसो इनभाइट खालामनो फैदोंमोन माने आंनि बार्थडे दं नालाय गाबोन नोंनि बार्थडे आंखौ इनभाइट खालामनो नोङो एथ'बां इमारजेन्सि लिंहरबाय होमबाथ' नों आंखौ फनावबो खिन्थानो हायोमोन ना हायोमोन नाथायबा मा बुंनो दे आरो हाथरखि नोंखौ नुब्लादे बेसेबां मोजां मोनो आङो बेखायनो दासिमबो आइ थांनो लिंबाबो थांथ'लायबावाखैसो आङो नोंजों लोगो हमनायनि गासैबो माबा मोनसे बेलेग बाहाना खालामनांगौबाबो खालामनो हायो आङो मा जाखो आंखौ इनभाइट खालामनो
फैनाया ओमफ्रायो? जेबो नङा माने नों फैगोन दाना आंबोथ' नोंनि आदानि हाबायाव फैदोंमोन आरोथ' नों फैयोब्ला आं गाबोन गारि थिनहरगोन दे ड्राइभारा लांफैगोन नों फैबानो जाबाय बास आयौ गारि ड्राइभार लांफैहोलायनाय नाङालै नाङा नांगौबा थांनांगौबा आंनो हारसिं थांगोन दे अके दे होमबालाय नोंसिनि फेमिलिनिफ्रायबो फैयोबा फैनो हागोन दे गासैबो मा आङो न'आव थांना लिंहैनांगोन नामा आयंमोनखौबो बिसोरखौ मिन्थियालै आङो जायखिया आं थांगोन दे होमबालाय ना ओमफ्राय नों जोंनाव हाबफैमारनो आरो प्रसाद जालांबा जालांनो हागोन दे प्रसाद नांथ'ला नामा दे दिनै आं हाबथ'लालै मानो दालाय मानो सोलायलायखो गोसोखौलाय माथो जोंनाव फैनो ओंखारलायनाय मानसियानो दाथ' नोंखौ बेहायनो लोगो मोनबाय नालाय बेखौनो आं इनभाइट खालामफैदोंमोन दा मालाबा हाबनोसैलाय अके दे बिदिबालाय होमबा आं थांनोसै दे अके दे होमबा ना फैमार दै थगायनो नाङा आं नेबाय थागोन लोगोसे फनबो खालामगोन आङो गाबोन एड्रेसखौथ' बाखि आं माबाना हरखागोन नोङो गाबोन ससे बै आं खोन्थानाय लामासिम सफैबाथाय आं नोंखौ लांफैगोन बा ओमफ्राय नोंस्राबा मालाय जि माहाजोन आं थांनो लाजिलाय लाङोलै मानो माहाजोनबा मानसि नङा आरो नों मानो लाजिनांगौ जाखो दे आंनो नोंखौ इनभाइट खालामदोंबा बार्थडे बयानो औ थेवबोथ' ना जायखिया आं गाबोन थांगोन दे आइमोनखौबो बुंनायगोन बिसोर थाङोबा थांगोन थाङाबा आं हारसिं फैगोन अके थेंक्स फैनो नागिरनायनि थाखाय ओमफ्रायथ' माने ना हाथरखि बे जायगायाव ना आंहा रावबो बिदि क्ल'ज फ्रेन्डबो गैया बारा स' आं बिदिनो साफा सानै सिनायनाय लोगोखौ इनभाइट खालामदों आरो ना बेहाय लिस्टाव नोंबो दं नालाय नोंखौबो इनभाइट खालामनो सानबाय आङो आंबा बिनि माला क्ल'ज फ्रेन्ड जाखो जियानो हक थांनोसै दे आरो बारा गाज्रि नंखायाना मानसियालाय दे बाय ना होमबा बिदिबा गाबोन लोगो मोनसिगोन बिखायानो आखाइखौ दांनाय लोगो लोगो बोरैबा मोनजोबखाबाय जेन आंनि बिराद क्ल'ज कानेक्सन दङ नोंखौ नुजेननाय साननिफ्रायनो आं मा जाखो दे हाथरखि बुंनो रोंला आं नोंजों लोगो मोननायनि हाजार बाहाना नागिरो आङो आइ होप नोंबो सानसे आंनि फिलिंसखौ बुजिगोन हय मा नों सानाबाय थायोथाय दे आं थांसै दे या बाय होमबा बेनो मालायबा माहाजोनथार आंलाय मा गिफ्ट लांनो हागोन दे लेंबाय जेला अब्लाबो नायनोसै दे गाबोन नाहरबा हामगौलै खेबसे गोसोखौ मोजां मोनलायगोनलां नाहरबानो हामगौलै ओइ ओमफ्राय गाबोन खयथायाव थांनांगोन बायदि नाहरबाय हाथरखिया 9 to 10 9टा बा 10टासोआव फैदो अके दे होमबा येस दिनै हले आं बिराद गोजोननाय मोनबायलै बेनि खुसियावनो आङो आइनो माबा मोनसे लानानै थांसै जाग्रा आबैमोननो ओमफ्रायथ' गाबोन स' एक्साइटेड आङो मानोना नों जोंनाव फैगोन ना थांनायनि सिगां बिराद मोनसे स्पेशल बुस्थु होलांगोन आङो बे आइमोनाबो मानो बिदि थांनांगौ दे आलासिखौ मानोबा लांफादियासै प्रसाद जानो थांदों ओमफ्राय बेहालाय मानोबा थांफायासै आं बाथारो ओरैनो बेजों रायलायनो लोगोफोर मोनसे खोथा आङो माने बाजैनि फंबायखौ आदा होनबाय थादोंमोन नालाय नाथाय सासे आगैया बुंहरबायखि सोमोन्दोआव माने आं गुमैसो जायोनो बाजैनि फंबायखौ बेखायनो स' थेंक इउ स' माच आगै जोबोद मोजां खिन्थाहरनायनि थाखाय माने सोमोन्दोआव आं बारा लिंनो रोंलायलाङा नालाय आगैमोन स' मालाबा मिस्टेक जायो नोंथांमोनखौ आं बुंखायोनोखा नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय दे स' थेंक इउ स' माच आगै बेबायदि खिन्थाहरनायनि थाखाय गुमैखौनो आंहा आदा लिंबाय थादोंमोन आरोना मिन्थिया नालाय स' एबार आं गुमै बुंसिगोन दे मेहेराबा प्रसाद जानो लिंनाया फैगोन ना फैया दे र' दसे थाना फन हरफिनसै आङो दिनैथ' हले बिराद मोजां सान्सलै हाथरखि गुमै नों हाथरखि आं नोंखौ फंसे खोथा बुंनो सानगासिनोमोन गुमै आरे मा जालायखो मानो इसे रागा नों आंनि रुमाव बिदि मानो हाबफैनांगौ आरोथ' मोनथिखायो सिख्ला थानाय रुमाव बिदि बोरै हाबफैनो हाखो नोङो
ओइ हाथरखि माथो बिदि बेले बेजेब्रा डाइरेक्ट बुंसै आं I love youलै आं नोंखौ बिराद फसायबाय मिथिगौ ना गुमै लाजिनाय मोनासै नों बेफोरबायदि बाथ्रा बुंनो आंखौ ओइ जाम्बिलाय नट गुमै आंखौ बुं मन्टु सना होननानै हेगार आंखौ बोरै हगारनोब्रा दाथ' आरो रावबो गैयाबो ना नोंखौ नोंनि बिदि आखल खिन्थाजोबगोन आं आइमोनदो दा बाजैमोनदो आदामोनदो ओइ सना खाथि आंखौ गुन्दा आंनि आखाइयाव हगार गोख्रै हगार होनदों आंनि आखाइयाव गोख्रैनो सनालै बेबायदि नङा नोंनि आखाइखौलाय बोरै हगारनोब्रा दे नोंखौ आरामसे आं अनगोनसो अननो लुबैदों आङो नोंखौ दा होसिख्राव मानसि गाबसिगोन आं मिथिबाय लिंहर सोरखौ लिंहरो आंबो नायगोन दिनै नोंखौ बोरै नों सोरखौ लिंहरो दिनैथ' नोंखौ सोर बासायगोन नों बेफोरखौ थिग खालामाखै दे मन्टु गुन्दा दिनै खालि नों आरो आं नाय मन्टु नों बिराद गिदिर गोरोन्थि मावनो नागिरदों नोंखौ गनाय नङा दे मिथिबाय ना नोंखौ सैमा बायदि बुग्लिजागोन नों बाराखौबा बेनि थाखाय सोरबा थानांगोनबोथ' ना दाथ' न'आवबो रावबो गैया रावबो खोनाखानायबो नङा सोर दङलै नों आरो आंल'सो सना ओइ सना एथेबां माने मुलायम आखायाबो नोंना नों आंनि खाथियाव दाफैखा मन्टु गुन्दा फै सना ओमफ्रायथ' नों सिन्था दा खालाम नोंखौ आं हाबाबो खालामगोन ना आंनि गोसोनि गोदै राव हाथरखि न'आवथ' जाना फैखाबायमोन थेवबो जालांबावनांगौ हाथरखि मावजियाबो मा बानायनानै दोनखोथाय ओइ मावजि साला दहायबा फन हरबाय थाबाय थाब फैया दाबो फैया ओइ मावजि आइया न'आव रावबो गैयाना माथो जाखो साला आंखौ लेंहरना बोरै जाखोलै मावजि ओइ हाथरखि आयं ओइ आदा आयं बाजै ओइ मावजि माथो दरबो फाङाखैब्रा मावजि ओइ सना फैयालै रावबो हाथरखि